EMनि बिसिङाव सासुंया जोंनि आरो खरकसा EM स्पोर्ट्स युथ एफेयार्स नि सुहेल देबरमा बाबा याखरका बिनि स्कॉट बिनि रीजन डिफरेंट मानो आनि रीजन के महाय आं जे एरिया नि फाइका रायमा बिली इवन रोगो बटंगो रायमा बिली नि बरावाना इलेखाय हममाने जे चिनि रायमा बिली गोबां मा साल रमैनो लामा हामिया दै करे हॉस्पिटल बिल्डिंग हामिया डॉक्टर करे स्कूल टीचर करे इलेक्ट्रिसिटी प्रॉब्लम साली सालता रमैनो इलेक्ट्रिसिटी ताबो कारेंट करे तिनी साला मिया सारिना कक सालायका दलायनि DGM बाय बगरे रनरे कग रखा ताबो माहाय जोंनो जोंनि रायमा बिलीनि बरावाना इलेखाय हलका आं तिनी EM अंखा आनि इलाका से तिनी लामा हामिया दै करे गोबां बर' सिनि बर' मासाया तंगो वाटी नबर नौ बाय थांका इवन नौ बाय फुं नौ करे गोबां मा तंगो माहाय बर' इके बौनि प्रॉब्लम ना जों तिनी सब खदिन बाय से इ जगह फायो सिनि बर' जे बर' आना इलेखाय हलका बौनि बिसि कायसा बखा आसा तंगो वान चक माने जों इलेखाय हनलाय आ बर'कनो सिनि मानथायना जों मानन बाय एटलिस्ट सिनि बर' ग्रक हिमदानि पर रैसाबरी बाय गंडा लामा असुं साल रमैनो तिनी सालाम जागिया आं साबाय थां तिनी लेटार सिका लामानि ति रैसाबरी गंडानि लामानि ति आं लेटार सिका CM नो पॉइंट खाय आम्बासातो सिनि रैसाबरी डबल लेन तेरे मायरं तो गंडा डबल लेन जतनबारी तो रैसाबरी बनि आगुलो गंगानगर 10 माइल तो मालदा कुमारपारा आलामानि बायबां सिक्या डॉक्टरनि बागै रैसाबरी हॉस्पिटल कताल बिल्डिंग तांनानै अंथं और स्टाफ नार्स डॉक्टर स्टाफ रना अंथं बिनिफ्राय गंडा हॉस्पिटल तंना और स्पेशलिस्ट डॉक्टर बर होनानै अंथं इवन जगो बन्डनि जे हॉस्पिटल तंना बिल्डिंग कसामै थांका आ बिल्डिंग बो कताल के सामराने अंथं और डॉक्टर बो होनानै अंथं तहे के बां डिमांड खायका आं लेटार बो सुइजार चिनि इलाकानि बरकनि हामकरन बायजों तिनि फायमानि जों तिनि और लग्जरी के गुरायनानै VIP कल्चर ते फायनि बाय फायमानिया आ जागागो तिनि गोबां माने फोन कल फायका इलेक्ट्रिसिटी वाइसा करे केनो कमन बरकनि बाय सिमिया जतो बरन बाय ने चिनि प्रॉब्लम स्टूडेंट बो तिनि ताबो रुमनि ऑनलाइन ते एग्जाम बनाय गोबां बा चिनि कम्पिटिटिव एग्जाम जों प्रिपेयर खामना ऑनलाइन ते बरक चिनि प्रिपेयर खायतनार बो दंगो ताबो जे ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएट हमजाग्राव माने तैबो वाटर सप्लाई बो कारण करेंगे जों वाटर सप्लाई जों रैसे माया ताबो वैक्सीन रैसाबरी हॉस्पिटल बो दंगो आं खोनाजा माने चिनि जे गंडानि हॉस्पिटल बो वैक्सीन दंगो आ वैक्सीन बो जों कारण नांगो जों तनानै हिंकाय आई नो पैरासिटामल हाई टेबलेट हाई के दुकान वैक्सीन बो तुई मायके अपनी जतने नायकोलान बायनो चिनि एडिसि बो गोबां मा फान नांगौ जों दाबो जे नुखातिनाव एडिसि फायमानि यागुलो चिनि एडिसि एरिया जों डेभलपमेंट खायनानै जों चिनि एडिसि रनो जों चिनि बरौनो हामकरे बायनानै जे फान ना अबसर तिनि ताबारो फान से करे जों स्टेटस जों डिपेंड माखै जों स्टेटस जों साना नांनाय इनदाहाय जागागो आ स्कॉट नि तो ताबो खरस होय दङ जों जेरै दंमोन बिनि जिपसिनि थगनि खरस बिनि जों जेरै दंमोन इतिहासराव देहाय आ स्कूलनि जे थगरो ना माने खरस आबरो नो सेफ खाय लारथं आनि जे वान शक मं अब बोसोर गाम बोसोर जाय आंबो सिलिया आनि वान समो आनि हिसाबो आ स्कूलनि जे खरस न जेरै दंमोन आबनो आनि बिनि जे रां आबनो सेफ होतनाय आबायनो चिनि बरनि हामकारिन बागै सामुतांगो नंथ अपनि नां तिनि खासंगै आ स्कूलना आं याकार रखां लेटार बो सिका चिनि सिक्योरिटी SP नि थानि के DGM नबो आं ताबना ननि बसकना कक्साय फैजा PS बाय DGM नरबो हलि बो निजर साका साबाय थां DGM नरबो हलनाय बिन पर फीडबैक त ता सिया खय आं सानाय लादिनि पं याकारनाय आ स्कूलनि जे थग्रो खरस तो मने आराम बाय जिन बने हामकारिन बाय सामुतांगो नथने आनि बरक से तिनि सिक्योरिटी करे तिनि नाव करे लामा करे डॉक्टर करे हॉस्पिटल बिथि करे इलाका कारेंट करे माय तो हंके आं स्कूल लाई गुरे तो मने मीनिंगलेस ने खाका बने आं
याका स्कोर इवेन तिनी कबां बरना कमा क्वेश्चन संका निनी सेफ्टी नि बाय नाने स्कोर निनी सिक्योरिटी नांगो तिनी तिनी महाराजा का ऑल इन ऑल महाराजा बस हाक बैठा तिनी स्कोर नागिया बस हाक बैठा तिनी कोनो बस सिक्योरिटी नि बाय बो मुसा नागिया बो लाने कसो दाने दानायबा सो ते फाइ पहिले ना सगो इलेक्शन अफ पहिले ना कॉन्टेस्ट खान बाय रेडी तो मानिया महाराजा बन बाजार का सिलेक्ट खायका इलाकानि बरक महाराजा ना आशा खाय बिनि मखनायनो बुद्ध खाना बिनि कबायनो बुद्ध खा इवेन बक इलाकानि बरानो साजाबो बुद्ध खाना बिनि बिसां आशा खाय 99% महाराजा नायनो बुद्ध खा 1% मानानो साजा इलाकानि बर बुद्ध खा अपनि बायनो तिनि आं साक बायथांबो खासं लाका महाराजा से ओमाय के बिनि क्रियाइनो बिनि स्कोर से नाया है खासं के आंबो माय गनो खासं तिनि याकर रका मंदिर गार ते थुमो अब आनी कॉन्स्टिट्यूशन अंदर कलायो कमो टाइम फोन के बने इलाका जे ब्रिज हेंगिंग ब्रिज हो तो आबनो इलेक्शन सगा बन सका आं साबाय थम नगजा कैंपेन खेमने टाइमो तिनि इलेक्शन पायो बानो बार फोन kai saka आंबो बखा दंगो आंबो नबो फाइजाक आंबो वान समक दंगो आ ब्रिज सामब्रनि सुदु आ ब्रिज मे आर कबो मासनि इलाका समन खाइताय दंगो इलेक्शन नि पाए आं कमा इलाका नाम बिजिर खाइनाय क्या इलेक्शन सगांबो नगजाक सिनि गोबां माइरिया तैनि सोर करे हापं हाथाय कुचु बिनि बागै आं रैसाबारिनि भिडिअ बायबो कक साजाक बिनिबो प्लेनिंग दं माने सिनि पहिला फर्स्ट एसि मिटिं बा कमिटि साजाक सिनि एम रबो जते कक सालायजाक आं इवेन बुबाग्राबो कक सालायखाम तै इनका सिनि दंबर दंगो गोबां मा तै दंगो र आ तैनो जों रिफाइन खायदे सिनि बरबन खामानो टैंकी कई पाइपलाइन दिखे दे सारा एरिसी रस सिनि बरफ जत्तो तिप्रा सरसे खा आ तैनो रिफाइन खाय खामाने हिना खाकाव गाव महर बसं फिसर सं तेरु सं स्टेप मालाले नाय तब इमीडिएट सिनि बरनो तै खानान बायना सं पालो प्रोजेक्ट कैसे सं सेंक्शन खानि सिनि एडिसिनि अंगय इमीडिएट सिनि बरो जे इलाका को एकदम तै करे अंगय तं एकदम मानि अंगय तं ओ एरिया नो स आइडेंटिफाई कैसे खानाने को माय कैसे तै रो जों एरेंज खानाय सिनि आरोनि टीडब्ल्यूएस बयबा कक सालाय एसडीएम कक सालाय बिजिरो कक सालाय जों एटलिस्ट दाबुक जरा तै सिनि जे नाङै दं माने जों बनो जतन इलाका जों तै खानानै ने कै आं आनि जे तंनाय रक बर रोजे वर्कर जतन बा कक साका इलाका आइडेंटिफाई खाना लिस्ट खाय खुलदे आ जे लिस्ट आपने न आं रेरनाय डीडब्ल्यूएस एसडी नो कै दाबुक खाना सनन बिसानि किसा साखाम कैना थाखाय डिपार्टमेन्ट नो बा आजय कक सालायनाय with the postal government ni under point to with the any jurisdiction under point to main concentration development ni kogule nang tabok apna sanai central government ni fund khai tong sino state government ni iskon be fund khai tong ab nai na thaya whether ADC government ni sino fund khai tong ab nai na thaya ane kongkharai aje excursion jare tong mane ab to khoros hoin tong a khoros ni rang no save khai 3% ham karam bai sam phana nong